Lajinw Lajinw खोथा एसेबां लाजिथाव खोथा मा दाय मावनामोन एसेबां उन्दै गथ'फोरखौहाय दा बिसोरो 20 बोसोरबो जायाखैमोन 16 ना 17फोर जानाय ना 18फोर जागोन बिसोरनि बैसोखौ नुनायावथ' एसेबां उन्दै गथ'फोर बायदिसो नुयो बिसोर गथ'फोरखौ एसेबां माबोरै बुनो हागोन बिसोर गथ'फोरखौ एसेबां माबोरै बुनो हागोन लाजिंव खोथा आरो मादैमोन लाजिंव खोथा ओमफ्राय बियो मा भिडिअ होनबाथाय नोंथांमोन आं दसे उनाव आङो खिन्थागासिनो सरि आं बेयाव मिनिफ्लांदों बिनि थाखाय आं नोंथांमोनाव निमाहा बियो आं बे भिडिअखौ नोंथांमोन आं दसे उनाव आं खिन्थागासिनो बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोनाहाय फुल नायलांजोब आं बे भिडिअखौ आं बारा गोलाव खालामा नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायलांजोबबाथाय नोंथांमोनाहाय बुजिगोन खोथायाहाय ओरैबायदि सानै सेंग्रा सिख्ला गोसथोलायो दे इसोरनाबो आजिखालिथ' गोसथोलायनायफोराथ' थाखायो बयनाबोथ' थाया एक्चुअली 100आव 99% फोरनावनो थायो एक्चुअली 1-2% फोरनावहाय थाया लाइक जेरै नैबे आलुमोन बायदिनावबो थाया आलु बायदिनाव दङ सानै साथाम बिथांमोनाबो गोसथोनाय गैया राइट बिथांमोनाबो गोसथोनाय गैया ओमफ्राय दा खोथाया मा जाहैबाय होनबा सेंग्रा सिख्ला माने सानै गोसथोलायो ओमफ्राय बिथांमोनाहाय मा इदिनो स्रोद मा लोगो हमखुमाबाय थायो माने बिसोर मा इफोरबायदिनो माने 2-3 बोसोर जालांबाय बिथांमोननि माने रिलेशनशिपाहाय 2-3 बोसोर जानायाव बिथांमोना मा स्रोदनो माने गामियावहाय लोगो हमलायबाय थायो राइट ओमफ्राय सानसेखालि मा बिथांमोनाहाय जायबा आथोन गेलेलायबाय थानाय समावनो मा बिथांमोनखौहाय सासे बुरियाहाय नुसनो ओमफ्राय बे बुरिया नुनानै माने बे मानसिफोरनाहाय खिन्थाहैयो माने होख्रावदोंमोन बुरिया होमबाबो बिसोरनि बे बुरिनि होख्रावनायखौ खोनानानै जायबा गथ'फोर बिथां सानैयाहाय खारखुमायो खिन्थु बे बुरियाहाय बिसोर सानै मानसिखौहाय सिनायो राइट बिसोर सानै मानसिखौहाय सिनायो ओमफ्राय मा बिथाङा गामिनि मानसि एबा मा बिथाङा सेक्रेटारि एबा न'नि मानसिनो फोरमायथि होयो जायबा माने उमुगनि फिसाला आरो उमुगनि फिसाजो इफोरबायदि जालायदों बै बे हाग्रायाव होननानै मा बिथांमोनखौहाय बुंनानै माने होयो बे बुरियाहाय एबा नैबे आबैयाहाय राइट ओमफ्राय दा बेयावहाय मा बिथांमोना मा मिटिं खुंनानै दा माने हाबाबो होआसै एक्चुअली बैफोरबायदि हमना मोननायफोरखौहाय बैसोखौ नायलायनो नाङा माने डाइरेक्ट हाबा होनांगौ ओमफ्राय मा रुजु माने संसार जाहोनांगौ बेयावहाय बुलाय सुलायनि जेबो गोनांथि गैया मानोना बिसोरो सेंग्रा सिख्ला ना हाबा जानाय ना सोरनिबा हिनजावखौ लानानै खारदों बेफोरबायदि नङा बिथांमोना मा गोसोसो थोलायदों राइट दाख्लै जे हारसायानो टाक्ला जायबा खानायानो गैया जायबा बे उन्दै हिनजावसा माने एनाबो एसेबां उन्दै नङा हिनजावसायाबो थिगानो मथा मथि बुस्थुफ्राबो गिदिर जाबाय ओमफ्राय मा जायबा बे बोरायखौहाय मा होननासो लेङोमोन बे बोरायखौहाय मा होननासो लेङोमोन नोंथांमोनाथ' बे भिडिअखौहाय नुखादों जानांगौ गोबां फेसबुकआवहाय गोसारदोंमोन बिथांमोननिहाय मासो जाहैयो मायानो मा गावनि भातिजाखौनो लाबाय आरो माने गावनि बे भागिनाखौनो लाबाय आरो सार आलासि नंलायामोन बायदि आं सानो माने मा थैनि आलासि नंलायामोन बायदि आं सानो आरो ना जुदि थैनि आलासि आजिखालि लायो हले दङ खायसे मानसि दं खायसे मानसि दङ गावनि खानदान गावनि माने बे नोंसा बाबानि बिदा बिनि फिसाजोखौनो लानाय नोंसा बाबानि फंबाय बिनि माने बा बिनि फिसालाखौनो लानाय बेफोरबायदिबो गोबां काहानि दङ दै बर'फोरनि गेजेरावबो जोङो मा मेगनजोंनो नुनाय आरो खोनानाय एक्सट्राखा आरो जों गावनि मेगनजोंबो जोङो नुनाय दं आरोना बेफोरबायदि खोथा दङ बेफोरबायदि नङा एक्चुअली जायबा जों जे मिन्थियो बे बुस्थुखौहाय जायबा लुगैनाय राइट बे लुगैनाय बुस्थुआहाय बिराद डेन्जार आरो खातारनाक बुस्थु बे बुस्थुआनो मानसिखौहाय मानिफ्राय मा जाहैयो जायबा 200 ग्राम मिट जायबा जों मिन्थियो 200 ग्राम
बेदर होननानै बे 200 ग्राम बेदरानो सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गासैखौबो ओरैबायदि फाग्ला खालामनो हायो ओरैबायदि फाग्ला खालामनो हायो माने दा बुंसै ओरैबायदि फाग्ला खालामनो स' आं नोंथांमोनखौ आं फार्स्ट अफ अल आं मोनसे आं गुरैयै आं रिक्वेस्ट खालामो आं बावनासो दंमोन नोंथांमोनाहाय भिडिअखौ गोबां नायो नैबे चेनेलखौहाय नोंथांमोना अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होलांथार प्लिज आं गोसो गोथारै आं नोंथांमोना आखाइ खबजोबनानै बुङो नोंथांमोना जेसेबां हायो नैबे आलु भाई चेनेलखौहाय साबस्क्राइब खालाम मानोना आं नोंथांमोननि गेजेरावहाय आं बिदिनो आङो मोजां गोदान आङो मा एजुकेशन टाइप एबा आपडेट आं नोंथांमोननि सिगाङावहाय निउस टाइपनि आङो गोदान आङो लेटेस्ट आपडेट आं लाबोबाय थायो बिनिखायनो नोंथांमोनाहाय गोसो गोथारै प्लिज नैबे आलु भाई चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होथार मानोना आं नोंथांमोननि थाखायसो आंबो फैदों नालाय मोनसे मोननो साबस्क्राइब मोनगोन होननासो आं नोंथांमोननि आं गेजेरावनो फैदों बिनिखायनो नोंथांमोनखौ आं गोसो गोथारै आं खावलायो प्लिज नोंथांमोनाहाय गावनिनो बर'नि फिसा आंगो साननानै नोंथांमोना लाइक होआबाबो प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांथारनाय बे चेनेलखौहाय नोंथांमोना लाइक होआ आं बिखौ मिन्थिया खिन्थु अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामथार प्लिज आं नोंथांमोनाव आं माने आं नोंथांमोना आं गुग्रुब खुलुमो आं नोंथांमोननि आथिङाव आं खुलुमो प्लिज अन्नानै नोंथांमोनाहाय नैबे चेनेलखौहाय आलु भाई चेनेलखौहाय प्लिज साबस्क्राइब खालामनानै होथार थेंक इउ स' माच आरो नैबे भिडिअखौ दसे नायलांदो नोंथांमोनाहाय ओमफ्राय चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होथार